যতনানো খুলুমবাইকা মিয়া 23 তারিখ অক্টোবর 2025 সাল মারিব ত্রিপুরা সিভিল সোসাইটি বাই কবকজাক বন যে লোকরক ফাইয়ে জবাব দফা হানি বাগৈ নখরই জবাব ফাইকা আর পয়লা নবরক খাকাহাম তাই হামজাগমা ইয়াফার তামনি হিংকাকাই মিয়ানি হাই সাকসেসফুল বন তিনি দফানি বাগৈ মকাইছা লাইবুমা মুই তঙানো তামনি হিংবা ত্রিপুরা হাস্তেও সিভিল সোসাইটি বাই কবকজাক অন্তি বন তাবুনো পয়লা এবং মোসে সাকসেসফুল উংখা হিনে আং খাখলাयो आं खरबसा सिविल सोसाइटी नि उंगुई आं साननानै नायो सारा त्रिपुराव सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबा बेखाय थायो लुकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनायनि बागै पिकेटिं खालाया एवं सातुम गोब्राब हियावै आसुबै सिरिगलायगा चिनि मानथाय मारिनाय जोंनि बांलादेशी गो बेक पोस्ट बेक नि जे स्लोगान किसालायगा इना लाइन पारमिट मारिनाय हिंसाका रोमान स्क्रिप्ट न कक बरक बाय सिनानि मा गसिनाय मा साकलायनाय हिनि जे साका आं बरक जत्न न खाकाहाम दाबायसे दिखायो तबे कायसा ब्लाइखाय खारनाय माने क मेया जखन पास्ता लाई थांका चिनि पिकेटिं किसु जागावखाय जों रसायनाखा सालहाबाय हिनै अ जराव न कमलपुरनि शान्ति बाजाराव कायसा ब्लाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका आरो जे संघर्ष मलायखा म ब्लाइखायनो खारनांमानिक एवं अ घटना ब्लाइखायनो सेलेंग चिन्चा घटना आं अमनो ब्लाइखायनो जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तानि हिंबा अ घटना परिकल्पना दा खालायै अन्ति खालायजाखा अब जों साइमेया अब तदन्त खायना नुथु मिया हर आं डिजिपि बाय कक सालाय आरो नियन्त्रण खालायनो बाय बाय कक वाइ कक सालायका एवं लोकेल सिनि बररो बाय कक सालायका एवं हरनयतेन परा आरो नियन्त्रण खायका एका अम ब्लाइके दुखजनक घटना आरो किसु आकाशुनां थांति निव आरो नुकजाका जे भिडिअ अभिजित मजुमदार बसागो दुखुमांखा ताइ खरबसे एसडीपु समुद्र दा बर्मा बो सागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बो ब्लाइके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आयन दिगो ताइ खाचा बुखागो चंगनुखा अजित देवबर्मा दो याकुंगो इंजु तुंखा ब्लाइके दुखुमांखा बताव पलाय हॉस्पिटल तंगो ताइ केसा नव कुमार देवबर्मा बो आरो इंजु तुंखा बुजाखा माथायै तारपरका कासामिया देवबर्मा बरो अब बिनि डाकनाम गा बिना आसर मुंखा ताव साइमेयाको ताइ केसा दरियन देवबर्मा बो माथे बुजाक माने ताइ गोबां बरक तिरं नांजाक दङ होनना जों खबर मोनखा आं दिनै थायो थानांनो नायमाने दा फुङाव दिजि बेकक सामानि बसाका सिचुएशन दाबो नर्माल फाइसुयाको आपनि दिनै सासा खुल खायदि खानाव थांखाखाय जानाय हिने सामानि बागै दिनै आं कमलपुरनि शान्ति बाजार आमजायाव थानांनो दंमाने अब दिनै खुल खायदिका खानारबो जों थानानै आरो जायदबनाय दा कायसा पकंखा गोबांमा आरो मिडिया रग मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटानि बिसिङाव जोंनि तीनटा लाइखा किसा 3:15 जों जोंनि पिकेटिं उठौबेखा गोबांमा खरकसा एमपि ताइ गोबांमा एमएलए ताइ गोबांमा जारा वान्ति दफानि सिभिल सोसाइटी रबर कायसा पयमुनारका जे बाय फुटा दंगो नर किसा तिनि अमनो किसा कन्सिडार खायदाखाय आगरतलाव एका ब्लाइके जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जत किसुनो वानसुमानि बिसिं तै खायै जों अबनो मिया तीनटा बिसिङा आगरतलानि जेसिन पिकेटिं जों रसाका किन्तु चिनि बन्नो जों रसायनाया किन्तु किसु ससियेल मिडियाव बा किसु निउज पेपार जोंनि बन रसा जाखा अन्ते हिने आबै खायदो किसु बरक ससियेल मिडियाव साव दादि मायनो बन उठका अतिर गोबांमा कायचिन आगिनि न साकलाय जाक जों 24 घन्टानि बन कायचिन तो कुनु जागा बन ब रसाया कुनु जागा पे सुदु पिकेटिं कायसा फेस्टिवल वानजित फरमनि बागै बनि रिक्वेस्ट नि बागै आबनो सिमसेति सलागो आं खाखलायो चिनि बुबा गराबे बांनिया कक सलायका के बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनि मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिभिल सोसाइटी नि बरबै ब कक सलायका बरबो के जतना खाफुर जाबैका जारा चिनि मियानि जबाव आहा दफानि बागै चिनि मानथायनि बागै एवं चिनि तिब्रसे एकट नि इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एवं बांलादेश नि बरक हाबै चिनि हा सेगि दंफायनाय चिनि मानथाय सेगि दंफायनाय केन्द्र सरकारनि मिनिस्टार अफ होम एफेयार्स नि जे नोटिफिकेशन तै बना नायतुगै तिख्लाय बन हावर हनानि बागै जे जबाव फायका बरन तैसा आहाय आनि खाकाहाम तै हामजांमा याफारै तै खुलमा याफारै आनि कक मुसरि नंसुतु
तावाइसा नरबाय आहाय नाहाय मालायफिनाय जतना गाहाम गोनां दंदै हामबाय खुलुमबाय।